जोङो बिपिएफ दलोआ रायजो राजानि थाखाय दोलो बेखायनो दा बिटिसिआव जि जागासिनो दङ बा जोंनि देशआव राजनैतिक भाबै मा जागासिनो दं बेफोर खोथा बाथ्राखौ रायजोफोरनो जोङो खोन्थानो होननानै मोनफ्रोमबो समस्तियाव मोनसे जोङो मिटिं लादों रेलि लादों दा बे रेलिया गिदिं दिनै क'क्राझार टाउन गेजेराव जागोन बावैनो बे जागोन आरो जों दा क'क्राझार फुटबल फिल्ड बा केडिएसि फिल्डनिफ्राय जों आरम्भ खालामगोन जोंनि थाबायनाय जोंनि रेलिखौ दा बे रेलियाव रायजो राजाफ्रा बयबो बाहागो लादों नोंथांमोना नुनो मोनगोन जेरावबो हाजार मानसिया बाहागो लाफादों मानो जे दानि बिटिसि सरकारनि जि मावनाय दांनाय जि खामानि बेखौ नुनानै रायजो राजाफ्रा आंगायबाय दा बेखायनो जाय मानसिफ्रा दानि सरकारा थांनाय इलेक्शन समाव परिबर्तननि नामाव गोबां खोथा बुंदोंमोन रायजो राजानो गोबां बुस्थु होफैगोन ओरै जागोन बायदिसिना खोथा बुंनानै जि भट लादोंमोन भट मोनखांनायनि उनाव बिथांमोनहा दिनै रायजो राजानो जि खोथा होदों मोनसेबो लाखियाखै बरन्स गावसोरो बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौ जेरै कारापसननि खोथा बुंदोंमोन दिनै गासिबो बे सरकारनि दैदेनगिरिफोरखौ कारापसनाव इनभल्भ जानायखौ बयबो रायजो राजा प्रमान हिसाबै नुनो मोनदों दा बे जाय व्यक्तिफ्रा बिपिएफ दोलोखौ नागारनानै बै समावहाय इउपिपिएलआव थांदोंमोन बिथांमोनहा दिनै गासिबो इउपिपिएलखौ मुगैनानै बिपिएफआव फैजोबफिनबाय आरोबाव जाय बिथांमोनहा इउपिपिएल खामोन बा गुबुन दोलोआव दंमोन बिथांमोनहाबो फुरानायानो साबसिन बिपिएफआनो मोजां मावलांदों दा बिटिसिआव जि दालां बान्दो स्कुल कलेज क्लाब बाजार बायदिसिना इरिगेसन जेसेबां डेभेलपमेन्टनि खामानि जादों गासिबो बिपिएफ दोलोआनो बानायलांजोबखानाय होननानै बयबो दिनै बुजिफिननो हादों बेखायनो बिपिएफआव होंगो दोंगो दिनै बयबो ज'यै लैहोर हाबफिननो दिनै फैफिनजोबदों फोरमायदों बिथांमोना डेफिनेटलि रिएक्सन फोरमायनाया मोजां जादों मानोना बिथांमोना दिनै गिख्रांबाय जे गावसोरजों जाय मानसिफ्रा भट होदोंमोन बिथांमोनहाबो बिपिएफनि रिलियाव फैदों बयबो जै होफादों बिपिएफनि जै आरो लं लिभ होननानै जेब्ला जैधोनि होफैबाय बेखौ नुनानै बिथांमोनहा गिदों आरो जिहेतु एमपि इलेक्शना 1 बोसोरनि उनावनो फैगासिनो दङ दा बेवहाय इउपिपिएल हिसाबै बिथांमोनहा जे गसंथानो हानाय नंला बिपिएफआ जे आगोलनि बायदि गोख्रों मोनसे राजनैतिक दल हिसाबै गसंथासिगोन बेखौ नुनानै बिथांमोनहा बायदिसिना खोथा बुंनो नागिरदों अथ'स' गावसोरनि मिटिंफ्राव मानसिया जाया आरो जायोब्लाबो गुबुन जायगानि मानसिफोरखौसो लानानै फैयो खिन्थु इउनिक बुस्थुआ जाहैबाय नोंथांमोनहा नुनो मोनगोन जे जोंनि रेलिया जि जायगायाव जादों जि समस्तिनि सिङाव जादों बे समस्तिनि मानसिफोरखौल' लानानै जोङो खालायो दा एमपि इलेक्शननि थाखाय थागथियारि जोङो बिपिएफ हिसाबैनो गेलेगोन गुबुन राजनैतिक दलजों जोङो एलायन्स जानायनि दासिमबो सावरायाखै जों गोजानो जोङो गोख्रों मोनसे राजनैतिक दल हिसाबै जों गसंगोन आरो रायजो राजानि दिनै जि समर्थन खालामनाय लैहोर फैनानै बिपिएफजों ज' जाफैनाय बेखौ नुनानै जोङो बिश्वास खालामदों जे फैगौ इलेक्शनाव बे एमपि इलेक्शनाव जों जेरैखि जाया जोंनि केन्डिडेटखौ देरहाहोनो हागोन जों मध्य थांनाय 27 तारिखआव गुवाहाटीनि रेडिसन ब्लु हटेलाव बे इस्युखौ डिलिमिटेसनखौ लानानै इलेक्शन कमिशनार आरो बिथांनि टीमजों जों रायज्लायखांबाय बिपिएफ हिसाबै आंनि लिडिंआवनो बे सावरायनायखौ खालामनाय जादों आरो जोङो दाबि खालामदों जे जोंनि एसेमब्लि आरो पार्लियामेन्टारि जि समस्ति बानायनाय जागोन बेखौ बिटिसि बाउन्डारिनि सिङाव क' हिसाबै बानायनांगौ एमपिया जोंनि सिङाव क'क्राझार समस्ति दंखायोमोन आरो क'क्राझार समस्तिनि 99% बिटिसिआव हाबखादों बिनि बादैबो जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्ट दङ जेराव मंगलदै समस्तिनि 40% हाबफादों ओंखायनो बे 40% नैबे 99% बेजों ज' खालामनानै जोंनि बिटिसिआव मोननै पार्लियामेन्टारि समस्ति बानायनांगौ होननानै जों दाबि खालामदों मोनसेया क'क्राझार आरो मोनसेया उदालगुरि क'क्राझार समस्तिया जिहेतु एसटि रिजार्भ सिटखा आरो दा बियो 6 शेड्यूलनि सिङाव हाबबाय 6 शेड्यूल मीन्स अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल मीन्स ट्राइबेल एरिया गासिबो ट्राइबेलफोरनि थाखाय फर दि ट्राइबेल्स अफ दि ट्राइबेल्स बाय द ट्राइबेल्स
दा बेखायनो बिटिसि जानानै ट्राइबेलफोरखौ पलिटिकेलि एम्पावार्ड खालामदों। बे हिसाबै क'क्राझार समस्तिनि एसटि रिजार्भेसनखौ कन्टिनिउ खालामनांगौ आरो अदालगुरिखौबो एसटिनि रिजार्भ खालामनांगौ होननानै जोङो सावरायदों। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार इडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल्स, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिं, हाईली एक्सपीरियंस फैकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै स्लट लानो हागोन।